जोंनि गासैबो बर' रायजो राजाफोर आं नोंथांमोननिसिम बे आंनि सोरां लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोन आं मोनसे भिडिअ लाना फैदों। बेनो आंनि भिडिअआ जादों नोंथांमोना आधार आरो पान कार्डजों लिंक खालामनाय जायफ्रा मिथियाखै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों सोलोंना लानो हागोन। आरो नटिस होगासिनो इमेलाव दिनै आंनाव फैदोंमोन आंबो दिनैसो खालामना लादों। नोंथांमोना बे नटिस होनायानो जादों नोंथांमोननो मिथिहोनांगौआ आरो जोबसिगोन बेबायदि लिंक खालामनायखौ क्ल'ज आप एबा ब्लक खालामसिगोन। आरो नोंथांमोना जायफोर खालामना लायाखै उनफोराव प्रब्लेम जानो हागौ। बेनिखायनो आं नोंथांमोननो बे आर्जेन्टलि भिडिअ लाना फैदों नोंथांमोना खालामना लागोन होनना आं बयखौबो आसा आरो भरसा खालामो। नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरोंलांगोन आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गाव गावनि आधार आरो पान कार्डखौ लिंक खालामना लागोन होननानै आरो नोंथांमोननो आं बेखौनो खावलायनो सानो। बेनि जोबथा टारगेटआनो जादों मार्चनि 31 लास्टल'सै। नोंथांमोना बे समावनो खालामना लायाबा उनफ्राव प्रब्लेम जानो हागौ। आरो बहुद बिदिनो सरकारफ्रा गोदान गोदान रुल दागासिनो नोंथांमोना खालामना लानाया मोजां जागोन। आरो जोंबो बे संसारनि बादि बे समाजनि बादि जोंबो रुल मथे थाङाबा सोलियाबा उनफ्राव जोंनिनो प्रब्लेम जागोन। बेखायनो नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना खालामना लागोन आरो रोङाबा नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै सोलोंनानै बानायना लानो हागोन। आरो नोंथांमोना कम्पिउटाराव थांनो दरकार गैया। नोंथांमोना गाव गावनि मबाइलजोंनो बे आधार आरो पान कार्ड लिंकखौ खालामना लानो हागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना सोलोंना लादो आरो नोंथांमोना नायलांबाय था। आरो होमब्लाथ' नोंथांमोन आं बे मबाइलनि स्क्रिनाव नोंथांमोना खिन्थानोसै। होमब्ला नोंथांमोना क्र'म ब्राउजाराव फैग्रोदो। क्र'म ब्राउजाराव फैनानै गुगोलाव पान आधार लिंक बेबायदि लिरना होनानै सार्च खालामबानो जाबाय आरोना। बेनिफ्राय नोंथांनाव बेबायदि पेज फैगोन। नोंथांमोना नैबे लिंक आधार इनकाम टेक्स नैबेयाव सेरना होबानो जाबाय आरो बेनिफ्राय नोंथांनाव बेबायदि पेज फैबाय। नोंथाङा नैबे बिनि जा नोंथांमोनाव दिन्थिदों बेखौ कमप्लिट खालामनांगोन। नोंथांमोना नैबे गासिबो आं राउन्ड होनानै दिन्थिनायखौ नोंथांमोना बेखौ कमप्लिट खालामनांगोन। अब्लासो नोंथाङा लिंक खालामना लानो हागोन। आं नोंथांमोननो मोजाङै खिन्थादों। नैबेयाव माने पान नाम्बार थायो। नैबेयाव पान नाम्बारखौ होनांगौ। ओमफ्राय आधार नाम्बार थायो। नैबेयाव आधार नाम्बारखौ ओमफ्राय आधारनि नामखौ नोंथांनि नामखौ लिरना ला आरोना। बेनिफ्राय आइ एग्रीखौ राइट हो। बेनिफ्राय नैयाव इन्टार कड बेखौ इयाव होबानो जाबाय आरोना। बेनिफ्राय नोंथांमोना आंनिखौ आंबो होनानै दिन्थिगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। आं दा पान कार्डखौ पाननि नम्बरखौ आं लिरना होगासिनो आरो बेनिफ्राय दा आधारनि नम्बरखौ लिरनो नागिरदों। नोंथांमोना दिन्थिनो हानाय नङा। बे पार्सनेल माबाखौसो होमबाबो नोंथांमोना आं जेरै खिन्थादों बेबायदि मावलांबाय थाबानो जाबाय आरो आधारनि नामखौ होदो गाहायाव। आधाराव जा बिथांनि नामा दं बेखौ होबानो जाबाय आरोना। बिनिफ्राय आइ एग्रीखौ राइट खालामना होबानो जाबाय आरो सेरना होबानो राइट जायो। बेनिफ्राय इन्टार क'डखौ होदो। आंनिखौ आं होगासिनो। नोंथाङा नायलांजोब नङाबा उनाव बुजिनाय नङा। नायखांजोबनायनि उनाव नोंथांमोना आरो उनाव चेक खालामनो हागोन। बेनिफ्राय लिंक आधारखौ सेरना हो। बेनिफ्राय नोंथाङा बेबायदि पेज फैगोन। आं सिगाङावनो बानायखानाय नालाय आंनाव बेबायदि खिन्थादों। नोंथांमोना बेबायदि गोथां फैगोन ओमफ्राय साक्सेसफुल खिन्थागोन आरोना नोंथांमोननि सिगाङाव। आंना दा नैयाव बेबायदि खिन्थादों इउआर पान इज दा एलआरडि लिंक टु दा गिभेन आधार नाम्बार बेबायदि खिन्थादों आरो नोंथांमोना साक्सेसफुल खिन्थागोन आरोना। आरो नोंथांमोना नायलां क्लिप एरि बिदि जोंख्लाब जाबाय थानाया नोंथांमोना इयाव सेरना हो। आंनिखौ आं सेरनो नागिरदों। नैबे आं दा राउन्ड खिन्थादों नैबेयाव सेरना हो। ओमफ्राय नोंथांमोना चेक खालामनो हागोन आरोना जादोंना जायाखै होननानै। बेयाव आरो होबावनांगोन। नोंथांनाव आरो बिबावो पान नम्बर पान कार्डनि नम्बरखौ बेनिफ्राय आधार नम्बरखौ खिन्थादों। बेयाव नोंथांमोना बेयाव कमप्लिट खालामना हो। बेनिफ्राय आं होग्रोनि नोंथांमोना नायलांबाय था। नोंथांमोना फुरा नायलांबासो बुजिगोन। दा आंनिखौ आं होगासिनो। नोंथांमोना बेबायदि खालामबानो जाबाय आरोना।
आंनि भिडिअखौ नायना सोलोंना लानो हागोन नोंथांमोना मिस्टेक खालामनाङा सम लायो एसे नायनानै सेरनाय जायोना बेयाव भिउ लिंक आदार नैयाव सेरना होबानो जाबाय आरो नै नोंथांमोना आंना जाबाय नोंथांमोना आं सिगाङाव जाखानाय नालाय आं एसे खालामनानै नोंथांमोननो खिन्थादों आरो